बिटिआर सरकार जा इउपिपिएल नि जाय परिबर्तननि नाम लानानै सरकार दादोंमोन बिथांमोना दिनैहाय जोंनि लाइमोनफोरनि नोजोरावहाय बेड पलिटिक्सआव गोलैनानै दङ। प्रमद बर' बिथांनि जे सालायनाय सरकार बिथाङा जे जोंनि रायजो राजाखौ थगायदों। प्रमद बर' बिथांनाव हिसाब लानो थाखाय जों लाइमोनफोरा जानजि खाफ्रागासिनो दङ। जोंनि हारिनि थाखाय जेबो मावाखै। बिथाङा जे जोंनि जाय बिर जोहोलाव आदामोन दङ, जाय बिर जोहोलाव बिथांमोना दिनै गाव गावनि जिबनखौ दसे दोनथ'नानैहाय हारिनि जौगानायनि थाखाय बा हारिनि मोजांनि थाखाय बिथांमोना हाग्रायाव थांनानै संग्राम खालामहैदोंमोन, बिथांमोनखौ थगायदों। बिटिआर हालामनि मोनबा जिल्लायाव माखासे लाइमोनफोरा बिपिएफ हानजायाव हाबबाय थानायखौ नुनो मोनदों। बेनि सायाव लाइमोन दैदेनगिरि हिसाबै मा फोरमायगोन? निश्चय जोंनि बिटिआर हालामावहाय मोनबा जिल्लाजों दिनैसिमावहाय फरायफुबाय थानाय स्टुडेन्ट बा बारग' स्टुडेन्ट बा लाइमोन सेंग्रा सिख्ला जाय बिथांमोना 18 बोसोरनिफ्राय लानानैहाय 30 बा 35 इयार्ससिम दिनै बिथांमोना जोंनि बिपिएफ राजनीतिक दलावहाय 4,000निबो बांसिन दिनै जोंनि पार्टियाव जयेन जादों माने जोंनि पार्टिखौ मोजां मोनना जोंजों खामानि मावनो थाखाय बिथांमोना दिनै ओंखारबोदों। फरायफुनाय बा शिक्षित लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना। दा बे बेलायावहाय माखासे बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरा बिपिएफ हानजाया माने लाइमोनफोरखौ थगायनानै जयेन जाहोबाय थादों होनना बुंदों। बेनि सायाव मा फोरमायगोन? दिनै जोंनि लाइमोनफोरा जोंनि बिपिएफ राजनीतिक दलावहाय गुड पलिटिक्स खालामनो फैदों। जिहेतु पलिटिक्सआ बेड पलिटिक्स आरो गुड पलिटिक्स दङ। जोंनि बिपिएफआवहाय बिथांमोना गुड पलिटिक्स खालामनो फैदों। मानो होनोबा दिनै जोंनि आथिखालाव सोलिबाय थानाय बिटिसिनि गेजेराव जेबायदि अबस्था जानानै दङ, दिनै जोंनि बिटिआर सरकार जा इउपिपिएल नि जाय परिबर्तननि नाम लानानै सरकार दादोंमोन बिथांमोना दिनैहाय जोंनि लाइमोनफोरनि नोजोरावहाय बेड पलिटिक्सआव गोलैनानै दङ। मानो होनबा दिनै बिथांमोना जोंनि बिडिसिनि रायजो राजाखौ थगायदों, दिनै बिडिसिनि आबादारिखौ थगायदों, दिनै बिडिसिनि जाय बेक्तिफोरा दिनै लेबार मिस्ट्रि मावनानै दंमोन बिथांमोनखौबो थगायनाय जादों। मानो होनबा जोंनावहाय माबा मोनसे दालां बनायब्लाबो गुबुन बायह्रानिफ्रायसो फैनानै मावफैयो। सोरबा बिलासिपारानि, सोरबा गुवाहाटीनिफ्राय फैनानै मावफैयो आरो बिथांमोना बै जायगानिफ्रायनो लेबारखौबो लानानै फैखायो। दा बेनिखायनो दिनै जोंनि लेबाराबो सोरबा रं मिस्ट्रि फुनग्राबाबो बिथाङा दिनैहाय खस्थ' सोलिनानै दङ। दिनै सोरबा हेड मिस्ट्रिबाबो, राज मिस्ट्रिबाबो बा सोरबा लेबारबाबो दिनै बिटिसिआवहाय खामानि मोननो गोब्राब जानानै दङ। दा बेफोरखौ जों लाइमोनफोरा स्टाडि खालामदों जे प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा जोंनि बिटिसिखौ माबोरै जेबायदि आरोबाव बांसिनसो पावारफुल बानायनांगौमोन। हाग्रामा महिलारि सारा जेबायदि सालायबोदों बिनिफ्रायसो बांसिन पावारफुल बानायनांगौमोन। मानो होनबा जोंना आरोबाव एकर्ड जादों, बिडिसि एकर्ड। दा बेखौ नुनानै जों लाइमोनफोरा मोनसे डिसिसन लादों जे सोलिबाय थानाय इउपिपिएलआव जों थाङालासिनो सरकार गैयै बिपिएफ राजनीतिक दलावहाय जोङो गुड पलिटिक्स खालामनो थाखाय जोङो हाग्रामा महिलारि सारजोंहाय लोगो नांना बे बिडिसिखौ आरोबाव मारै साबसिन खालामनो हायो बेयाव हेफाजाब होनो थाखाय दिनै बिथांमोना फैदों। फैबाय थानाय समाव लाइमोनफोरखौ लानानै बिपिएफ हानजाया गोख्रों जागोन होननानै मिजिं दङ। फैबाय थानाय समाव निस्सय जों लाइमोनफोरखौ लानानै बिपिएफ हानजाया गोख्रों जागोन आरो जों अलरेडि गोख्रों जाखाबाय। मानो होनोबा दिनै जों लाइमोनफोरा थियारि खालामगासिनो दङ, जों रेडि जागासिनो दङ जे प्रमद बर' बिथांनि जे सालायनाय सरकार बिथाङा जे जोंनि रायजो राजाखौ थगायदों, बिथाङा जे जोंनि रायजो राजानि डेभेलपमेन्टनि थाखाय जेबो मावाखै, बिथाङा जे जोंनि हारिनि थाखाय जेबो मावाखै, बिथाङा जे जोंनि जाय बिर जोहोलाव आदामोन दङ, जाय बिर जोहोलाव बिथांमोना दिनै गाव गावनि जिबनखौ दसे दोनथ'नानैहाय हारिनि जौगानायनि थाखाय बा हारिनि मोजांनि थाखाय बिथांमोना हाग्रायाव थांनानै संग्राम खालामहैदोंमोन, बिथांमोनखौ थगायदों। आरो जाय बेक्ति दिनै मार्टियार जानानै थांबाय बिथांमोननो दासिमबो मोनसेबो साख्रि होनो हायाखै। बिथांमोना सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ नाङा होननानै हरदोंमोन आसाम गभर्नमेन्टनो। दा दिनैहाय सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड गैयिनि थाखाय दिनै एनडिएफबि आदामोना साख्रि मोनाखै। सोरबा एबसुआव मावग्रा आदामोना जाय गावनि जिबनखौनो सेक्रिफाइस खालामबाय बिथांमोना साख्रि मोनाखै। बेजों लोगोसे दिनै जोंहा 16टा डिपार्टमेन्टखौ हरदों। आसाम सरकारनो 16टा डिपार्टमेन्टखौ जिहेतु हरफिनदों बिनि उनावहाय जोंहा सर्स गैयै जादों। जोंनि बिडिसिनि रायजो राजाया फैसा गैया, खस्थ' मोनगासिनो दं। मानो होनबा जोंनाव डिपार्टमेन्ट गैया। फैसा जे जोंनाव सर्सआ जे फैनांगौ बे डिपार्टमेन्टनि थ्रुयै जोंहा कालेक्सन जानानै सर्स फैयोमोन। दा दिनै सर्स गैयिनि थाखाय दिनै जोंनि रायजो राजाया खस्थ' मोनगासिनो दं। दा बे गथै गासिबखौबो लानानैहाय जोंहा दिनै प्रमद बर' बिथांनाव हिसाब लानो थाखाय जों लाइमोनफोरा जानजि खाफ्रागासिनो दङ। आरो आंनि बुजिनायावहाय दिनै जोंल' नङा आरो हाजार लाइमोन जाय बिथांमोना दिनैहाय पलिटिक्सआव ओंखारनो हायाखैबाबो, जाय बिथांमोना फरायगासिनो दं बा गुबुन जायगायाव बा गावनि न'खरखौ सालायनो थाखाय माबा मोनसे खामानियाव एंगेज जानानै दङ, बिथांमोनाबो जोंजों लोगो जानानैहाय थाथ'आलासिनो बा दिनै मेङालासिनो प्रमद बर'नि सालायनाय इउपिपिएल सरकारखौ हिसाब लानो थाखाय जों थियारि जागासिनो दङ। फैबाय थानाय एमपि बिसायख'थिनि थाखाय बेसेबां थियारि? बिपिएफ हिसाबैहाय जों क'क्राझार समस्ति आरो दिनै जोंहा दरं उदालगुरि समस्तियावहाय जोंहा फार्स्ट पजिशनाव दङ। मानो होनोबा दिनै जोंना हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाया जेबायदि मोजां खामानि मावबोदोंमोन बेखौ निस्सय जोंनि रायजो राजाया बावाखै।
जेबायदि जोंनि इउनिभारसिटि लुनानै होदों साराहाय मेडिकेल कलेज लाबोना होदों दिनैहाय जोंना उदालगुरियावहाय इन्जिनियारिं कलेज जानो थांगासिनो दङ इउनिभारसिटिनि केम्पास जानो थांगासिनो दङ बे सारनि जे कन्ट्रिबिउसन होबोनाय बेखौ निस्सय जोंनि फरायसाफ्रा बावाखै जोंनि लाइमोनफोरा बावाखै नंखायनो हाग्रामा महिलारि सारा जोंनो 17 बोसोराव जिखिनि होदों जों आरोबाव एबार हाग्रामा महिलारि सारनो होफिननो थाखाय थियारि जागासिनो दं आरो बे एकमात्र उपायल' बिपिएफ राजनितिक दलखौ सापर्ट खालामनानै बा भट होनानै जोङो जय जगथ' खालामनानै मोननैबो एमपि सिटआव देरहानायनि जोंहा टारगेटआव दङ गोजोन्थों